मिडियानिसिम दिनै बे झाहारबारि सा खालासि एकआव दिनै बिराद गिदिर जोंनि 9 नं बनरगाव समस्तिनि राजिब सार इएमजों माबा एमसिएमएलएजों दिनै बिराद गिदिर जयनिं हाबाफारि लानाय जादों। दा बेयाव आंबो सासे पार्कआव प्राइमारिनि गोदो आगोलाव आं नांगालावनो ओंखारोमोन। दा आङो सारखौथ' नागारनो हाया हिसाबै दा सारजोंनो फैबाय। आंजों लोगोसे आरो झाहारबारि गामिनि ओरै खालासि एकनि गासिबो नेपालि बा सावथाल बर' गासिबो आइ आफाफ्रा दिनै सारजोंनो जयनिं जाफैजोबदों आरो दा जोबोद गोजोननाय मोनदों। आरो सारानो गोदोनिफ्रायनो जोंनि 9 नं बनरगाव समस्तिखौ सालायबोगासिनो दं नालाय दा जों सारखौनो लानानै उनावबो जाहाथे जोंनि समस्तियाव जाहाथे डेभेलप खालामलाङो होननानै जों जयैनो फैनाय जादों। ओरैनो जोङो बुंनो थाङोब्ला हिसाबखौ मोनखायो। जोंनि बे 9 नं बनरगाव समस्तियाव राजिब सारखौ फेजेननो हानाय सोदोबानो बाहाय खुनु खोथा गैखाया। राजिब सारजों जाहैबाय आदिबासि दं, नेपालि हारि दं, आरो दिनै बर' दं, आरो बांगाल दं, आरो बिहारि दं टाउननि, बिसोर गासिबो दंजोबो। दा होमबा मा महरै दस्रा गुबुन पार्टिया फेजेननो हानो सारखौलाय? दा बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो जोंनि जायगायाव जे 9 नं बनरगाव समस्तियाव जाय देरहागोन बेजोंसो जों सापर्ट खालामनांगोन ना, होमब्लासो जोङो जोंनि गांनाय उखैनायखौ बिनानै जों मोनगोन। दा बेखौनो आं बुङो आरो रायजो राजा आइ आफाखौबो खावलायनाय जायो आंजों लोगोसेनो बयबो आइ आफाया जयनिं जा फैनांगौ, बिजेपिनो भट होनांगौ, जों राजिब सारखौनो जय जुक्त खालामथारनांगौ आरो।